थांनाय 7 सान कन्टिनिउआसलि आनफेयर जाजासे जोङो नैबे रं साइड ड्राइभिं आरो हाइवेआव इ रिक्सा सालायनाय बेखौ बादा होनो आरो मिथिसार होनो नारा नाथा नाजागासिनो दङ। दिनै 7थि दिन गासै रायजो राजाफोरखौ आरोबाव खावलायनो नागिरदों नेशनेल हाइवेआव उल्था लामाजों जेब्लायबो गारि दा सालाय, रं साइडजों कुनु दिन गारि सालायनो नाङा। आरोबाव नेशनेल हाइवेआव थांनाय 7 सान कन्टिनिउआसलि आनफेयर जाजासे जोङो नैबे रं साइड ड्राइभिं आरो हाइवेआव इ रिक्सा सालायनाय बेखौ बादा होनो आरो मिथिसार होनो नारा नाथा नाजागासिनो दङ। दिनै 7थि दिन गासै रायजो राजाफोरखौ आरोबाव खावलायनो नागिरदों नेशनेल हाइवेआव उल्था लामाजों जेब्लायबो गारि दा सालाय, रं साइडजों कुनु दिन गारि सालायनो नाङा। आरोबाव नेशनेल हाइवेआव